bubagra. Bubagra. Hago kulung ka do pila. Kulung ka. Bahal kong bay. Mo tok kude na atka. Tok kude ta tok kude. जोंथ' दतन नगन थांनो था कक्तिलाय दंनाय जावो बुबाग्रानि दागिरो हजामनि बागै ताक्लाय जिन बुबाग्रानो लास्ट सबानो जों कप्लाय खेरो हलायनाय बुबाग्रानि जे 1/5 बुबाग्रानि जे ग्रेटर डिपार्टमेन्ट जिन जतनि इमां मुख थांखानि बागै बुबाग्रा के जय वर्था मुखा बुबाग्रानि कक्तिलाय फालिगोन बिनर माइसार मा रंगोन no phung kaham tai chini media friends ono bo bele hambe maya faro tini chumbe baksa haine hai chini third day du to dur campaign choli tongo tai tini chini west takarjola bisini andaro chini du to dur campaign choli nai o du to dur campaign o phaiso paikha chini oroni serial leader amchaini borongmana khatung de borma tai chino phaiso paikha chini sub zonal chairman borongmana apon tai twf ni Secretary जो बरमनंग बिरोजा दे बर्मा ताई चिनी सिकला मोठानी चिनी सेक्रेटारी बरमना बिशना ताई टीडब्ल्यूएफ नि नो ताई बरमनंग जग चिनी उषा देवी जमातिया डिस्ट्रिक्ट सेक्रेटारी ताई जोतो चिनी टीडब्ल्यूएफ मेंबर्स तंगा जागाव सेंट्रल लीडर रो ताई टीडब्ल्यूएफ प्रेसिडेंट जग फाइसो पाइखा तिनी जों अबनो चिनी मिशन चिनी विजन काइसनो चिनी ग्रेटर त्रिपुरा लेनो जों नगो थाङो आवाय खायनानि बुबाग्रानि जे नासिक मुंनो बुबाग्रा जे साइ रहमानो जों जत नगो थाङै पुसगरिनानि ताइ बसकाङो जिनि जे 1 लास्ट फाइट न जतन साइमानि बुबाग्रानि जे 1 लास्ट फाइट न जों नगो थाङै बरं थां खुलुमि सालाय जावो बुबाग्रानि लास्ट फाइट जों जतन थानसा खयै जे जिनि मानथाय जे आर्टिकल 2 and 3 जे ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि जे अफ मुभमेन्ट न जों बाहा दं दिहनि जों जतन नगो थाङैनो जों खुलुमि सालाय जावो तामनि बागै हिमालय नरक जतन सिउ दीर्घ 70-72 বছর রমই जों যত পলিটিক্স খাইনাय लेखा फियाबा पलिटिक्स खायमान या गुलब अ त्रिपुरासरनि बिरमान आ जागान जागा कागि आंनि दं आमफ्राय बुबाग्रा एकमात्र जों नुखा बुबाग्रानि एकमात्र चिनि अ पार्मानेंट सल्यूशन तुइ फायमानाय ग्रेटर त्रिपुरा लेन्ड तुइ फायमानाय चिनि थिनांना सनामि तुइ फायमानाय बुबाग्रा इज ओनली लीडर फर आवर त्रिपुरासा आउन बागै जों बुबाग्रानि कगनो नग थाङै जों पिरलाय जावो एबं जों गाहाम रेसपन्स मानै दङ जों मियायं खुमलुं फासिं बुखायखा जिनि मदगनि आमारा खायखा दिनि शान्तिनगर बिसिउ दङ अर वेस्ट ताकारजला अरबो जों ताबो खायनाय जिनि टीम गोबांमा जागावनो हाबजाक दुर दुर केम्पेन काइसन नासिंमनि कारण कांकै जिन बुबाग्रानो जों गप्लाय खयै जिनि लवान लास्ट फाइदो साबिलों फायदि हनै ताकेसिया जिनि बसकां चंमारि दङ 2023 अ 2023 अमंखा जिनि लास्ट सबानि काइसा अंश काइसा पार्ट जों अरबो हायनो बुबाग्रानो जों गप्लाय खयै गोबां बुटबाय खयै पाइ मारो हनाय पाइरि मारो हनाय बचिनि बागै ताइबो बिटि हाय पार्लियामेन्ट जागाव थां कक सेमान बागै जिनि हाय जागा चिनि बागै दिल्ली हाय जागाव थां कक सेमान बागै जों जतन